8थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों सांबान्दा गामिनि गेवलां गुवार गेलेग्रा फोथाराव। बैसागु बोथोर सफैनाय लोगो लोगोनो बुहुमाव थानाय दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरा रंजाखांदों। बेबायदिनो कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सांबान्दा गामि आरो जौरां क्लाब लाइब्रेरिनि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गामिनि खौसेयै गासै रायजो राजाफोरजों लोगोसे आरो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ जथायै मिनि खुसि खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। सोरांनाय लोगो लोगोनो दिनै 5 बैसागु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खौसेथियै गोथार यज्ञ आहुति होनाय जायो। बोसोर गोदानखौ बरायदों आरो हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव लांगोना बेखेवनाय आरो उन्दैफोरा गिदिरफोरखौ बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो गिदिरफोरा उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे गुन गोनां फरायसा आरो जाखांबोनाय गेलेमु लाइमोनफोरखौ बरायो। लोगोसे सानजौफु समाव गासै बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा गेवलां मोसाना बैसागु बोथोरखौ बरायो आरो सानजौफु समाव मोनसे गेवलां मेलबो लानाय जायो। बे गेवलां मेलखौनो बेखेवनानै होयो सानजित नार्जारी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं पर्बतजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मआ। गामि नाङैनो जयैनो जोंनि गामिनि गेलेग्रा फोथाराव बियो जोङो जयैनो खुंफुंलायनानै बाहाय बोथिसे ओंखाम जालायलायनानै बैसागुखौ मानिनायनि परम्परा मोनसे गोदान मुगानि सिन्ताधाराजों खालामफुंगासिनो दङ। दिनै एबारनिया 8 बार फोरबो सोलिगासिनो दङ। जोबोद मोजां बाख्नायथाव बेबो उन्दै गेदेर बयबो मोनसे गेलेग्रा फोथाराव जयैनो हेफाजाब होलायलायनानै गामिखौ मोजाङै आबुं लाखिनाय गामिनि गेदेर गोलावजों सिनायथि जालायलायनानै आशीर्बाद लालायलायनाय माखासे फोरबोजों खुंफुंलायनाय बे हाबाफारियाबो जोबोद मोजां। फैगौ दिनाव आरोबाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन नियम खानुनजों जोङो बैसागु बोथोरखौ जोंनि पर्बतजरानि सांबान्दा गामियाव आबुङै लाखिलांनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय। जोंनि सांबान्दा गामिया थिपकाइ नि सिङाव गोलैनाय मोनसे रेभिनिउ गामि एबा पर्बतजरा ओनसोलनि मोनसे मुंदांखा गामि। जोङो देग्लाय जोंनि जौसां बानायनानै बैसागु बोथोरखौ फालिनाया 8थि खेब जाबाय। बेजों लोगोसे जोङो आफा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 165थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांनि बिबार बावनाय हाबाफारिखौबो जोङो दिनै लानाय जादों बे सांबान्दानि गुवार गेलेग्रा फोथाराव। जोङो नोंथांमोननो फोरमायनो सानो जोंनि गासै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ बयखौबो लानानै जोङो बे जौसाङाव जोंनि 8थि जों थाद'आलासे बोसोरफ्रोमबो जोङो खुंबोबाय थादों बैसागु बोथोरखौ जोङो रंजाबोदों।